बे नैनं सेकादानि गामिनि समाज सिबियारि गणेश बर' बिथाङा थांनाय 2022 मायथाइनि 21 जानुवारि खालाराव हरखाब रुंसारि जालांबाय। बेनि गोसोखांथियाव दिनै न'खरनि बाय बाहागि ज' जानानै जिथु मुसुखा बे मुसुखाखौ बेखेवबाय। ओनसोलनि सासे सांग्रां नोगोरारि हिसाबै बे गणेश बर'नि सोमोन्दै मा फोरमायगोन नोंथाङा? गिबि गिबियावनो समनि रादाब इलेक्ट्रनिक मिडिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायथि जासिग्रोबाय। दिनैहाय 2025 सेप्टेम्बर दाननि 14 सेप्टेम्बर आरो बाराया जाहैबाय रबिबार। दिनैहाय जोङो सेकादानिनि गणेश बर' बिथांखौ जोङो उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोलायनाय, एलपि स्कुलाव फरायलायनाय समनिफ्रायनो जों मोजाङैनो लोगो मोनबोलायदों, मिथिलायगौ। एखेलगे फरायनाय मानसि हिसाबै, खाथिनि जायगानि मानसि हिसाबै। दा बिथाङा जे सासे समाज सिबियारिजों लोगोसे कुसुगाव समबाय समितिनि टार्म 3 चेयारमेन जाबोदों। दा बेखिनिफोरखौ बुंनानै फोजोबनो हाया। अब्लाबो बिथाङा जे सासे सांग्रां समाज सिबियारिमोन बेखौ जों गोसोखांदों। आरो दिनैहाय बिथांनि न'खरनि बिसि फिसा, फिसाला, बिहामजो बयबो बिथांनि माखासे मावखिन्थिफोरखौ गोसोखांनानै, बिथांनि माखासे हाबाफारिफोरखौ गोसोखांनानै जाहाथे बिथाङा रुंसारि जाखांब्लाबो जुगामियै बयबो मानसिफ्रा नुनो हायो, बयबो मानसिफ्रा गोसोखांफिननो हायो। बेबादियै बिथांखौ जे दिनै मुसुखा बेखेवहोबाय, आंखौनो बेखेवहोदों। आङो सासे बे जायगानिनो सासे सिनियर मानसि हिसाबै। आरो बुंनो थाङोब्ला बुंना लानायाबो हयथ' गाज्रि नङा। आं गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै बे हाबाफारियावहाय मावफैनो मोननानै, दिनै मुसुखाखौ बेखेवनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। दुखुनि समब्लाबो जों जिहेथुके एखेलगे थालायो, जालायो, मावलायो, गोसोआ एखमबा गाज्रि मोनो जे दासिमबो थाबावगौमोन। जों जेरै दासिमबो जोरनानै दङ, दासिमबो जोङो समाजनि हाबाफारिफोरखौ मावगासिनो दं। बिथाङाबो हयथ' जोरगौमोन, नाथाय सम आरो बोथोरा रावखौबो सम फैब्ला नेनानै थाया होननाय बादि हयथ' आफा अबंलावरिया बेखौ गावनि जायगायाव लांफिनबाय। जोंहा बिनि सायाव दुखु दं। थायोमोनब्ला दासिमबो जोङो मिनि रंजायै गोसो खुसियै समाजनि हाबाफारिखौ ज' ज' मावनो हागौमोन। दा जेखि जादोआ मोनसे खोथा जोबोद सैथो, जे न'खरनि मानसिफ्रा जे बेखौ गोसोखांनानै फैसाफ्रा जेसेबांखि खारदोआ, जेखि जादोआ मानो बिथांखौ जे माने जुगामि मोनसे मेम'रि, इन मेम'रि अफ गणेश बर', बेखौ जे मुसुखा खालायनानै लामा सेरावनो जायखि थाङा नुनाय बादि, जायखि थाङा नुनानै गोसोखांनाय बादि मोनसे स्टेचु, मोनसे मुसुखा जे बानायना दोनदों, बे बयनिबो थाखाय दानि समावहाय जोबोद बाख्नायथाव। आं नंखायनो गणेश बर' बिथांनि बिसि फिसा गासैबोखौबो फेमिलिखौहाय आं हामबाय होनो। दा बेजों लोगोसे दिनै बिथाङा गैयाब्लाबो बिसोरनि बे फेमिलिनि न'खरनि मानसिफ्रा मोजाङैनो दं, बेखौ जों नुदों। दा बेखिनिखौ बुंनानै बेवहायनो फोजोबथ'नाय जानोसै।
लाना